खुलुमबाय वेलकाम बेक टू माय चैनल आइसो बर' चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबा हरनाय थाबाय दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव इलफिसनि माबोरै सङो इलफिसखौहाय आंनि स्टाइल हिसाबै नोंथांमोना दिनै दिन्थिनो नाजादों दे थुदु बिदिब्ला नायनोसै इलफिसा माबोरै नै बयबो सिनायखायो इलफिसखौ खुसिया सोरबा गियो नामा बेखौ सोरबा मोजां मोनो ना मोना जानानै आंफोर जोबोद फेभरेट खा बे खुसिया लाबोबायलाय देथारना लाग्रोनि न' ए टपटाक लाबोलाय फ्रेन्ड्स दिनैनि इलफिसखौ आदाया गोदानानै होबाय दायो जों संनोसै बिमा फिसा जों संनो रेडि खालामनोसै नै दायो फैबाय आंनि बोराय अदाबाव अरखौबो सुनानै लाखाबाय नै जोंना बाहेरावनो संना जानोसै नै दायो जोंना बिमा फिसा मैगंखौ संनोसै आं मैगंखौ संगोन दायो गिबियावनो जोङो दै गुदुं होना लानोसै दै गुसुबाबो जायो दायो दै गुदुं थानायलाय आं दै गुदुङाय होना लानोसै हा दै ना दै होनानै इखौ रुनानै लानांगोन दै दायो आरो बे दै गुदुं आं बे खुसियाखौ गोदाना लानाय खुसियाखौहाय बेयाव एसे रुफ्रामनानै लानोसै नों होनो दे हो दे फिसालाया होनो दे बाबा अ दे खोलिनाङा दे हायाव खोलिनाङा होदो दे हमनानै होदो दे हो दे बे सकाया फिसा सका एक्सट्रा सकाया दैखौ आख्लायनानै हो दे आलुखौ एसे सुनानै लानोसै आलु हानानै लादोंमोन आङो सुनानै लाबोबाय दायो खुसियाजों लोगोसे आलुखौबो होफानोसै आङो अब्लानिया माने आलुआबो रैफागोन आरो खुसियाबो मोजाङै रैगोन दे आलुखौ होदो बाबा दायो एसे मोनबाय थाथो खोबनानै होबाय दायो गय लाबोदो मा लाबोखो नोङो गय बेपारि र' माङाय आखाया लगान आं होनि र' आखाया लगान आं होनि नों जानो हानाय नङा बारा होआ फानलुखौ दे गार्लिकखौ हो बेखौ होनोसै दे बेखौ होआ दा सेरनायावसो होगोनलाय दायो रुना लानाया जाखाबाय आंनिया मोनबाय दायो माने मोननाय माने आरो दायो थाव सेरबावनांगोन बेखौ मैगंखौ नायनो ना जाबायना जायाखै नायनोसै एबार न' गरम दे गरम दायो जोबोद मोजां रुइखाबाय बेखौ दायो सेरनानै बेखौ खांना लानांसिगोन दायो नायावहाय बियो गुथै सिथाबजोबनानै थाबाय बियो जादों बे सिथाबनाया बियो खुसियानि थैया बियो लदा जानानै बिदि सिथाबजोब्बाय बियो बेखौ दायो आख्लायनानै होगोन गारा बेखौबो बे जाबाय बेखौ खांनोसै दायो दै बेखौ खांनानै थाव सेरगोन अके ओमफ्राय सोलायना लानोसै खुसिया रुनाय रोसि बियो आरो बेखौ खुसियाखौ एक्सट्रा खालामनानै लाबाय आरो आलुआ बेयावहाय दोङो बे बरिया गोजानाव था दायो खुसियाखौहाय खांनानै लाबाय ओमफ्राय आलुखौ एक्सट्रा खालामनानै लादों मानो होनोब्ला खुसियाखौ दायो थावआव होयोब्ला आलुआ माने गुरै जाखाबाय नालाय आलुआ गेब्लेलांगोन बेनिखायनो जों खुसियाखौहाय एवग्रोनानै लागोन थावआवहाय नायदो बिदिब्ला खुसियाखौ दायो होनोसै
माबा लासै लासै एरगोन खालामनोसै एरबा गेब्लेगोन नालाय बेनिखायनो सांख्रायदो आरो एबार फानलु देनायखौ होदो ना बा फानलु गुन्दै होबाय ना बाबा एसे खोबनानै होनोसै जाबाय जोंहा गासै फेमिलिया दंजोबो दायो खुसिया रोसिखौ होनोसै खांनानै दोननाय खुसिया रोसिखौ नै आं होगोन दे नों होगोन बाबाया होगोन गरम दे सानैनो होगोन दे होखाबाय आरो बेलेग रोसि होला बेयावहाय दा रुनाय रोसिखौनो होखाबाय बेयो दायो जाखाबाय थुब थुब जागोन जोबोद गोथाव जाखागोन बादि नुखादो बेखौ खोनानानै ना बे ओंख्रिया जोंहा मोनहां जाबाय नै गदबाय ओंख्रिखौ दायो एसे सानहोना नायनोसै संख्रि नांदो ना नाङाखै टेस्ट खालामना नायनोसै बेयाव आं इदि हमगोन दे जाबाय दे थान्दा जानो हो बाबा गरम जि जोबोद मोजां मोदोमदो आं बेवहाय जेबो माने पेकेटनि मस्ला होआखै माने नेचारेल मस्लायानो आंनि थाखाय बेस्ट जेबो पेकेटनि मस्लाखौ आं मोजां मोनखाया र' बाबा र' टेस्टिबा बुं दे मादि जादों जोंनि संनाया हा टेस्टि नामा गोथाव जादों आयु सानायनोसै बाबुआ सानायग्रोबाय नालाय माबाखौ नोंनि मोनसे जानो खुसियाखै जोबोद गोथाव जाखादों फानलु आरो संख्रिया गोगोम नांखादों मोजां जादों जानो जोबोद मोजां नांदों जानो थाखाय संख्रिया नांस्ले जाबाथाय खवाद मोनजाखाया संख्रि फानलु पुरा पारफेक्ट नांखादों नोंथांमोनाबो संनानै जाय मोजां मोनो एलफिसखौ आंनि थाखायबो गोबां फेभरेट खांनानै दोननोसै जोङो ओमफ्राय दायो ओंखामखौ जागोन दायो बाबाया सानानै नायनोनो दे गुदुं दे गरम मोनजादो टेस्टि फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना सोर सोर एलफिसखौ जानानै मोजां मोनो नोंथांमोना अननानै आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरदो एलफिसआ आंनि गोबां फेभरेट आं जोबोद मोजां मोनो एलफिसखौ जानानै आरो जोंनि देहानि थैनि थाखायबो मोजां एलफिसआ थिग दङ दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय